आंना बेखौ खोन्थाना लानायानो फुटबल आङो उन्दैनिफ्रायनो एसे बयजोंबो गोरोबनानै बयजोंबो थानानै गेलेबोनाय देरबोनाय फरायसा समनिफ्रायनो जेला आं 5 थाखोआव थाङो अब्ला बेवहाय आङो माने स्कुलनि इउनिट एबसु आरो माने न'खरा आरोखि आंनि फेमिलिया दा बिसियाबो जेबो प्रब्लेम गैया गाव जिहेतु बे लाइनजोंनो फैदोंमोन नालाय गतिके बेहाबो रावनिबो सायाव जेबो माबा गैया बे बुजियोमोन बेनि उनाव आङो क'क्राझाराव फरायहैदोंमोन नाथाय सोमावसारनाया गोरानिफ्राय गोरा जानायाव क'क्राझार कलेजाव फरायनायनि आबहावाया गैया जादों दा गोबां लाइमोनफोर फैनानै आंखौ बुङो आदा नोंसोर न'आव बोरै जादों आंनो दाना नोंसोर खालामना लादो आंहाथ' आंनि समाव जि हायो खालामबाय बे आं जेरावखि आगान होआ बे आगानानो राइट जायगायाव गोलैदों आरोखि राजनितियाव गैयामोनब्ला सारा गावखौनो गाव बबे केरियाराव हागौमोन बादि मोनो खिन्थु जेब्लाबो मा जाहैबाय आं सानदोंमोन आंना बेयावनो जोबथाबाय बिबाना जोङो राजखान्थियावबो जाखां राजखान्थि नङाबा जेबो राहा गैया जोबोद गोजोननाय दिनै आं बिराद लाखि मोननानै लादों गावखौनो गाव बर'नि सासे जोंनि जोबोद मानगोनां आरो बर'नि हिस्ट्रियाव सासे आसाम लेजिस्लेटिभ आसामलियाव स्पिकार जानो हानाय मानगोनां सार बिस्वजित दैमारिखौ आं दिनै फेस टु फेस मोगा मोगि जिरायनानै माखासे नन पलिटिकेल लाइफनि बारैहाय नोंथांमोननो मिथिहोनो आं सानदों आरो बे आंनि गोबाव समनि प्लेनिंमोन दा बेनिखायनो नोंथांमोनजों आं बेखौ दिनै शेयार खालामनो आवगायबाय अब्ला सारखौहाय आं खुलुमग्रोबाय सारनियावहाय आङो दिनै पलिटिक्सनि एबा राजखान्थिनि अनगायै गुबुन खोथाफोरखौ सावरायगोन सारनि जेनाखि लाइफनि माखासे पइन्ट्सफोरखौ लानानैहाय सारा सिगांथाराव दैदेनगिरि जानो थाखाय बबे मोनसे जिनिसा नोंथांखौ इन्सपायार खालामजेना एक्सुवेलि आरो आंनि जिउआव मालाबाबो बेबायदि माने जायाखै जे मायाबा आंखौ इन्सपायार खालामदों होननाय आङो उन्दैनिफ्रायनो एसे बयजोंबो गोरोबनानै बयजोंबो थानानै गेलेबोनाय देरबोनाय आरो बेबायदिनो फरायसा समनिफ्रायनो जेला आं 5 थाखोआव थाङो अब्ला बेवहाय आङो माने स्कुलनि इउनिट एबसु आरो जोंहा नावकाटा गोजौ फरायसालि आरो दा जौसिन फरायसालि जाबाय बेवहायनो आं थाखो बायाव थाब्ला स्कुलनि एबसुआव थाखोफोरनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बार लायोमोन आरो बेयाव आंखौ थाखो 5निफ्राय जोंनि क्लासनि गासैबो ज' जानानै आंखौ माने एक्जिकिउटिभ कमिटियाव हरदों आरोखि थाखो 5निफ्राय बिनिफ्राय आङो दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनजेनदों आनसलिकनिखौबो खारन स्कुल इउनिट एबसु आनसलिकनि बेन्दों सिङाव ओंखायनो आनसलिकनि दैदेनगिरिफोरजों मिटिङाव लोगो मोनलायबाय थादों आरो आं उन्दैनिफ्रायनो लाजिनो रोङै गिनो रोङै बेबायदिमोन आंखौ बयबो बिदिनो न'आवबो रायबाय थायोमोन जे नों मानो एसेबां गिदिर मोनसिया उन्दै मोनसिया बारा माबा खालामबाय थायोथ' आंनि सल'आनो बिदिनोमोन आरोखि बिनि उनाव गिदिरफ्रा आंखौ मोजां मोनलांनानै बायदिसिना बोसोनल' नङा आंनावबो अपिनियन लाग्रा जादों आरोखि बे समनिफ्राय बेबायदिजोंनो फैयै फैयै आंनि माबायानो बाय केरेक्टार स्वभाबजोंनो माजोंनो आंनाव बेबायदि बिबान लानाय माबाया फैदोंमोन फरायसा समावनो आङो हाइ स्कुलाव फरायनाय समावनो आनसलिक एबसुनि मालाबा लिटारेरि सेक्रेटारि मालाबा माने अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिदि बिबानफोरखौ मोनबोबाय बिनि उनाव आङो जेब्ला HSLC एग्जामखौ पास जायो मेट्रिकखौ पास जायो 1988 मायथाइयाव बे पास जानायनि सिगां आं बड'फाखौबो लोगो मोनदों बेनि उनाव आङो क'क्राझाराव फरायहैदोंमोन नाथाय सोमावसारनाया गोरानिफ्राय गोरा जानायाव क'क्राझार कलेजाव फरायनायनि आबहावाया गैया जादों बिनिफ्राय आं न'आव फैफिननांदों न'आव फैफिननायाव जिहेतु आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि ड्राफ्टिं मेमबर आं रिजलिउसनखौ आं लिरदोंमोन हाइ स्कुलाव फरायब्लाबो आरो आङो बेबायदिनो बायदिसिना मिथिंनि माने हांख्रायनाय बिलाइ लाइजामफोरखौ आं गावनो लिरजोबोमोन ड्राफ्ट खालामनानै थ' आंखौ मोजां बयबो मिथिगौ जे लिरनाय मानाय बायदिसिनायाव आंहा आदब खायदा दं बेनि उनाव आंखौ जेला कलेज नागारनानै फैनाय मोनथिबाय नुबाय थ' आनसलिकनि गासै माने बियाबनि गासैबो आंखौ दैदेनगिरिफ्राबो नारसिनबाय जे नों जिहेतु माने कलेजाव थांला माने दा ओरैनो थाथ'बाय थासिगोन गतिके नोङो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानांगोन दा बेवहायनो आङो मेट्रिक पास जाग्रोमोना माने आनसलिक सानजा दिफेदि होनो दा सुप्लाइ सेरफां जाबाय दा बे आनसलिक कमिटि एबसुनि आङो गाहाय नेहाथारि जाजेनो आरोखि 1988 माने लास्टिं आरोखि आरो बेनो आंनि गुदि जाजेननाय बेनिफ्राय आङो आनसलिकनि आफादगिरि बिनि उनाव जिल्लानि गाहाय नेहाथारि कामरुपनि बिनि उनाव आरो आं आफादगिरि
बिनि उनाव आङो जोंनि मानाव गेदेर उल्का गोरा ब्रह्म बिथांनि आफादगिरि जानाय समाव आङो मिरु एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि थ' बेबायदि खामानिनि गेजेरजोंनो आंखौ बिबान होयै आंखौ लांबाय थादों आरोखि जोंनि गासै मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोन गतिके ओंखायनो बबेनिफ्रायबा आङो इन्सपिरेसन मोननाय माने बेखौ बुजिस्लाबासिनो जाबोबाय थाबाय दा सारनिफ्राय जों बेखौ खोनानो मोनबाय बेनिफ्राय सार नोंथांनि लाइफआव बबेबा मोनसे गिदिर फेलियर दं नामा ओमफ्राय जाय फेलियरनिफ्राय सारा माबा मोनसे सोलोंनानै जिउआव आवगायनो हानाय आंनि जिउआवथ' आङो फेलियरखौनो मोनबोआखिसै बे उन्दै समावबो आं जेखौनो खालामदों बेखौनो आङो जाबोबाय थादों फरायनायफ्रावबो आं बिराद मेरिटरियास नङामोन अब्लाबो आंना जिबनानो सेकेन्ड खालि सेकेन्ड डिभिजन मेट्रिकआवबो सेकेन्ड डिभिजन आं हिन्दी आनजाद होदोंमोन जे एकदम साख्रियाव मावथारनांगोन होननानै हिन्दी माने माबानि गेजेरजों हिन्दी जुदि नोङो एक्सट्रा आनजाद होयो अब्ला बिसारात पास जानानै मेट्रिक पास जानानै मास्टार साख्रि मोनो आरो बे समाव एभेलेबल माने भेकेन्ट पस्ट दंमोन आरोखि माने हिन्दी साबजेक्टआव अब्ला आंनाव बे क्लास 5आवनो बेयावनो मेलेमाव खिलिदोंमोन जे आङो हिन्दीखौ होनो जाहाथे आङो गोरलैयैनो साख्रिखौ मोननो हायो थ' हिन्दी आनजादखौ परिचय प्रथमा प्रबेशिका प्रबोध बिदि बिसार जेखौ मानसिफ्रा कलेजाव फरायनानै खायफा फोरोंगिरि खाथिबाय थानानैबो पास खालामनो हाया बेखौ आङो 9 थाखोआव थानाय समावनो बिसारखौ पास खालामदों आरो माने क्वालिफाइड जादों आरो बेनि थाखाय फोरोंगिरि जानायनि थाखाय थ' बे समाव माने फोरोंगिरिफ्राबो लेंहरलायनानै साहा लोंनांगोन अफिसाव आंनि लोगो सासे दंमोन जेब्ला बिसार पास खालामबाय नोङो माने फैदो होननानै अफिसाव लेंहरनानै साहा थाहा लोंलायदों आरो दसेयावबो नायजालायदों आरो माने स्कुल फरायनाय समावनो बिसाराव पास जाबाय आरो गोबां मास्टार खाथि खालानि मानसिफ्रा फेल जादों आरोखि बिसारखौ बेबायदि माने जेरावबो आङो माने माबा जायाखै मा होनो थाबथायाखै आंनि जेफोर थांखि बे थांखिया आं मोनथिबाना बेयो आनान गसाइनि इसोरनि लीला ना मा बे आं जेरावखि आगान होआ बे आगानानो राइट जायगायाव गोलैदों आरोखि आं रेल साइथिं होनोब्ला जे ट्रेकजों आं थांदों बे ट्रेकआनो दिनैसिमबो सोलिगासिनो दं थिग बिदिनो जोंनि गेजेराव गोदो गावस्रा गावस्रि जाबाय बड'फानि आरो गंगाधर नामसियानि आं बड'फानि लाइनाव थाबाय फरायसा आफादाव जोबनायाव बेनो गोजोर जाबाय आरो मानसिया नेचारेलि गैया जाबाय बेनि उनाव माने BPP पार्टी दाबाय माने BSc जाखांनानै प्रेमसिं ब्रह्मनि आरो सानसुमा खंगुरनि सुबुंतारि मानाव गेदेर बिथांमोननि आंनि जिथु ग्रुप बे प्रेमसिं ब्रह्मनि लाइनाव थाबाय बिदि BSc खौ गाबथानाय आरो मोनसेया जाहैबाय सानसुमा दानि जे जोङो आरो बे BSc जों जेबो जानो हाया होननानै बेखौ रिजेक्ट खालामनाय आरोखि खिन्थु थांनाय थुङै प्रेमसिं ब्रह्म बिथांनि जिथु माने माबानाय मा होनो बेखौ गाबथारनांगोन बे समाव अब्लासो जों उनावहाय आवगायलांनो हागोन बेवहाय थाबाय आरो बे लाइनजोंनो जोङो आखौ गोजोर जाबाय बेबायदिनो बिनि उनाव माने फैबाय थाबाय बर' गोरोबथा जाबाय गोरोबथा जानानै आखौ जोंनि मानाव गेदेर इउजि ब्रह्म आरो जोंनि मानाव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव गावस्रानाय फैलायबाय आरो आंहा BTC एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय बिसोरजों थाफानांबाय थाबाय खिन्थु एकदम थुब्ला गावबाय आं MLAबो जेनबाय 2010 मायथाइयाव बे जाहोननि थाखायनो आरोखि कारण गुदियाव फरायसा आफादा गैला दा आंनाथ' फरायसा आफादसोमोन गासिबो गतिके फरायसा आफादा आंनि हेंथायाव थांबाय आरो आंनि मावग्रायानो गैया जाबाय नालाय आङो 2010 मायथाइयाव MLAखौ जेनबाय आरोखि खिन्थु जेनब्लाबो मा जाहैबाय आं सानदोंमोन आंना बेयावनो जोबथाबाय बिबाना गतिके माबा मोनसे मावनोसै नाथाय आंखौ आसाम सरकारा बे समाव माने आर्टफेडनि चेयारमेन होबाय मोनसे कर्परेसननि आरो जेराव मिनिस्टार स्टेटास आंनो होबाय केबिनेट मिनिस्टारनि बेनिफ्राय MLA जोबनानै दाना देरसिनसो जाबाय आं मन्थ्रि बायदि दा आं सानदोंमोन गैला खिन्थु आंखौ बेबायदि फैफिनलायबाय बिनि उनाव फैयै फैयै गोलाव सम माने हाग्रामा महिलारि दैदेननाय बे BPM हान्जायानो आवगायबोबाय थानाय बिनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे द्वन्द फैबाय बर' गोरोबथाखौ जोंना BPMआ माने सापर्ट खालामाखिसै एकर्ड खालामदोंब्लाबो एकर्डखौ खालामदों अदेबानि गोरोबथा खालामनायनि उनाव 2020 मायथाइनि उनाव बेखौ बिर'धिता खालामदों ओमफ्राय इमप्लिमेन्ट
खालामगासै आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जेला आसाम गभर्नमेन्टआ बिल लाबोनानै दानो नागिरबाय अब्ला बेखौ दाथ'नो मोना होननानै बानो अब्ला बे बेलायाव आङो बिदिजों जानाय नङा सानफ्रामबो बिदिनो थाबाय थाया हारिनि माबा मोनसे जानो थांखानाय बुस्थुखौ जों दिनै नाङा होनोब्ला इयुनावबा माबायदि थासारि फैयो गतिके बेखौ खालामना आं बहुद बाधा होदोंमोन नाथाय मानियासै बिनि उनाव आङो सरकारखौ जेरैखि जाया बेखौ खालामनांगौ होननानै डिमान्ड होबाय नाथाय सरकारखौ आंखौ बुंबाय नोंनि हान्जायानो जेराव बेखौ नांथ'आ होनदों नों बेवहाय नोंनिखौ बेवहाय आङो हान्जाखौनो गारनानै जुजिबाय खारन बे हान्जाया जाहैबाय नाङा आंना जाहैबाय नांगौ दा हान्जायाव थानानै आं बुंनो हाला नालाय आं बिपिएफखौ नागारनानै बेखौ माने नांस्थाबबाय आरोखि नांस्थाबनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोबनायाव गभर्नमेन्टनिबो माबा खालामनानै जोङो बेखौ जोबनायाव दानो हाबाय आरोखि बिनि उनावथ' आं थाबाय ओरैनो बिनि उनाव बिजेपिया आंखौ माने खावलायबाय माने हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानो ओरैनो थानो गतिके बिजेपियाव फै बेयाव थानानैबो नोङो खामानि मावनो हागोन हारिनि खामानिफोरखौ मावनो हागोन बुंबाय थानायखाय जोबनायाव आङो दे जि जायो जाथों होननानै अदेबानि बिजेपियाव थानानैबो आङो एमएलए जाबाय दिनै स्पिकार जाबाय गतिके आं जेरावखि आगान होआ माने बे आगाना राइट जायगायाव गोलैबाय थादों आरो गासैबो आंनि साननाय मावनायफ्रा जेखौखि सानना आङो बियो सैथो जाबोबाय थादों आरो आं गावबो मोनथिया माने बयबो गावनि साननायखौ सैथो सानो नाथाय रिजाल्ट फिथाइ बेखौ खायफाया मोना नाथाय आङो आंनि जिउआव दिनैसिमबो जेखौ आंहा बिसास दं बेखौ आं हाथारगोन खालामनो हाथारगोन बेफोरो गासिबखौबो आङो जाफुंबोबाय थानाय मोनदों आरोखि दासिमाव गतिके फेलेङाव आं बेबायदि गोसोआव गैया माने फेलें जाथारनाय होननाय आरो बेनिफ्राय सारा जुदि राजनितियाव गैयामोनब्ला सारा गावखौनो गाव बबे केरियाराव हागौमोन बादि मोनो ना आंथ' सानो फोरोंगिरियानो जागौमोन नामा नङा मानो होननानै बुङोब्ला आंना गोसोआवनो दंमोन जे आं फोरोंगिरि जागोन बाखि बेसेबां फरायनो हायो माने एलपि स्कुल गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जुदि आङो मेट्रिकल' उथ्रिनो हायो जुदि आङो हायार सेकेन्डारि जायो अब्ला आङो एमइ स्कुलनि फोरोंगिरि आरो जुदि आङो ग्रेजुवेट जायो जोंनि दिनाव सिम्पलमोन गासिबो दानि बायदि इसिबां डिग्रि नांगौ गतिके हाई स्कुल जुदि आं मास्टार डिग्रि जायो एमए पास खालामो अब्ला आङो कलेजनि लेक्सारार जागोन गतिके आंहा मोनसेल'मोन आरो मास्टार खिन्थु बबेयाव जायो ओंखायनो आं हिन्दी बिसारत जे बुंदोंमोन हिन्दी बिसारत जानाय लोगो लोगो आंहा कनफार्म जाबाय जे आङो एमइ स्कुलनि मास्टार जानो आरो मेट्रिक पास जायोब्ला गतिके आंना बेनोल'मोन बिनि उनाव आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो बड'फाया रुंसारि जानायनि उनाव नावकाटायावनो बड'फा माने जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म माने आइजो गेजेर फरायसालि जों गायसनदों आरोखि एमइ बहुद माने एनरलमेन्ट थानायखाय आरो बे गायसननाय फरायसालियाव आङो हिन्दी फोरोंगिरि हिसाबैबो खामानि मावदोंमोन आरो गतिके आं सानो जे फोरोंगिरियानो जागौमोन नामा आङो जुदि बेबायदि थाङै थुङै राजखान्थिजों जुदि माबा जाहैयो बेनिफ्राय सारा दा नोंथांनि एसेबां स्ट्रेस खामानि डिउटि ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांनि पार्सनेल लाइफ फेमिलि बेफोरखौ माबायदि बेलेन्स खालामनानै सोलिनो गोनां जायो आंनाथ' जिउआनो बिदिजों फैदों गोदोनिफ्राय आं जिहेथु मावथिसो नालाय मावग्रासो आं लिडार जाफेराखै दाबो आङो माने गिदिर गिदिर लिडारफोरजों थानानै मावदों नाथाय आङो माने खामानि मावग्रा दा खामानि मावग्राया जेब्लायबो माने बांसिन माने सम बिजियाव थानो गोनां जायो जे दैदेनगिरियाथ' खालि थांखिल'सो होबाय थागोन बैसोल'सो होबाय थागोन खिन्थु बाखि सबखौनो खालामनांगोन मावग्राया दा आं मावग्रा नालाय आंना बेनो बे दा दिनै एमएलए जादोंब्लाबो स्पिकार जादोंब्लाबो आंनिया बेराफारसेथिं न'खरखौ सामलायनायनि बेलायाव जाहैबाय आंना आगोलनिफ्रायनो आं बाराद्राय बेफोरखौ सिरियास लाया आरो आंनि जिथु बिसि बेबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाव ओंखारबोनाय उन्दैनिफ्रायनो बेबो सोमावसारबोनायमोन बे हिसाबै जोंनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंआ मोजां माने बुजिलायखायो जेबो उसुबिदा गैया ओंखायनो बेनि गेजेरजों फैबाय थानानै आंनि गासै माने न'खरनि माबाफोरखौनो आङो आंनि बिसिया माने नायो गथ' गथायनि माबिनि बाखि जायजों मोजां माने गोबां मानसिया आंनाव गोदोनिफ्रायनो थायो फैयो थाङो बिसोरजोंनो आङो हगारजोबनो आंहा बेबायदि एकदमबारे बांद्राय माने ओरै जाथारनांगौ ओरै खालामथारनांगौ आं इसिबां साना गथ' गथायफोरनि सायावबो ओंखायनो जेबो गैया
सामफ्रामबो पाब्लिक लाइफ न'खरावबो दा आंनि गथ' गथाया बेबायदि जेबो लुबैथ'वाखै दाथ' उन्दै सासे ग्रेजुवेट जाबाय सासे दा माने मा होनो मोनसे माबा फरायगासिनो दं टेक्निकेल कर्स सासे देग्लायनि माने डिग्री मोनदों आरो सासे देग्लायसो मेट्रिक पास जादों गतिके एसेबां जेबो गैथ'वा बिसोर फरायनायावनो दंथ'बाय थायो खिन्थु नै दा एसे बेखार जाबा प्रब्लेम जानोसै सानफ्रामबो बेरायनो आगोलाव कलेज बा स्कुलावनो बिसोरो बेस्थ' आरोखि खिन्थु नै दासो आरम्भ जानो नागिरदों ओंखायनो बेबायदि जेबो गैया आंना बिसियाबो फोरोंगिरि मावदोंमोन नालाय गतिके न' आरो फोरोंगिरि बेबायदियाव थाबाय थागोन आरो आं आरो बायहेरायाव थाबाय आरो जोंनि गेजेराव लाइफआनो बिदिजों फैदोंमोनखाय एडजास्ट जाजोबदों आरो रायजो राजा बा जोंनि मावथि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि मावथि बयजोंबो सिनायलायखायो आरो गोदानफोरबाबो लोगो एडजास्ट जानो हायो आरो माने न'खरा आरोखि आंनि फेमिलिया बा बिसियाबो जेबो प्रब्लेम गैया गाव जिहेतु बे लाइनजोंनो फैदोंमोन नालाय गतिके बेहाबो रावनिबो सायाव जेबो माबा गैया बे बुजियो मानसिनि जिउ दा गतिके आं आरो बेखौ बुजायनांगौ थाला बेनिफ्राय सार नोंथांनाव बिदिनो अपोजिसन पार्टिनि क्रिटिसिजम पाब्लिकनि क्रिटिसिजम बेफोरखौ माबोरै हेन्डेल खालामो सार आंनाव मोनसे माबाया फैयो जे गासिबो क्रिटिसिजमानो जा जियानो जा बेफोर आं आरो बेखौ पजिटिभावनो लाजोबो आरो सोरबा माबा मोनसे बुंदोंब्ला गाज्रि आं बेनि जाहोनखौ नागिरो आरो बेयो मानो आंखौ दुखु मोनदों बेफोरखौबो आङो नागिरो आरो गावखौ हागौमानि फोसाबनो आङो नाजायो आं बेखौ दाय होनो नागिरा दाया बबेबा आंनिबो गोरोन्थि दं जेखौ आं बेखौ फोथायहोनो हायाखै आं बेबायदि लायो आरो ओंखायनो एसेबां माने आं बेफोराव सिन्था खालामबाय थाया जे बबावबाथ' आंहानो फैयो माने बेखौ बुजिहोनो हायो आं बेनाव दाय होआ आंनियावनो बबावबा खम जादों आरो जायनि थाखाय बे सुबुङा आंनि सायाव फोथायनो लानो हायाखै बा आंनि जिथु मावनो लानाय खामानि बेफोरखौबो बियो माने साबजानाय मोनाखै बा मददबो होनो हायाखै ओंखायनो आं उनावसो दांग्रोमो माबा मोनसेब्ला आंना मानो बिदि बुंजानाय जायाखै आंखौ गावनाव नागिरो आरो गावनो दाय नायो जे आंना बे भुल जादों जुदियाव बे बुंनाया गाज्रि बुंदों आरो आंनि बबेबा मोनसे कारनाव बुंदोंब्लाबो आं सानो आं बेखौ बुंनोनो नाङामोन आं बुंबाय नालाय बुंजाबाय गतिके सैथोब्लाबो आं बुंनो नाङामोन बेबायदि जायो आरो जेरै मालाबा नोंथांमोनाबो मोनसिगौ ना राजखान्थिनि बेलायाव सैथो अदेबानि होनबाबो खिन्थु आं साननानै लायो जे उपायथ' गैया बे आंनिनो भुल आंना कारेक्ट खिन्थु आं सानो मा आंना बेखौ खोन्थाना लानायानो भुल जोबनायाव मोनसेल' कुइसनसै सार माने सारनिफ्राय आं एडभाइस लुबैगोन बेनो माने जोंनि इउथ देरबोनायफोर हारिनि थाखाय माबायदि लिडारशिप लाबोनांगौ आवगायबोनांगौ बेनि थाखाय गुसुङै एडभाइस नङा दा सबसे गोनांथारा जाहैबाय माने आथिखालाव आरो जोंहा सोमावसारनाय मानाय बेफोरथ' दा जोबथ'बाय गोरोबथानि गेजेरजों आरोखि आरो बिनि गेजेरजों जोङो सरकारनिफ्राय गोबां माखासे माने माबाबो मोनबोबाय मा होनो बेखौ मिजिं आसास बिसोरनो एसुरेन्सबो होबाय आरोखि दा ओंखायनो बेफोरखौ लानानै जोङो प्रेक्टिकेलाव बोरैहाय खामानि दोनथुमनानै बर' फरायसा आफाद एनडिपि इउपिपिअ गोरोबथा खालामबाय गोरोबथानि उनाव जोंनि बिबानानो जाहैबाय मानि थाखाय जों सोमावसारनांगौ आरो सोमावसारनायनि फिथाइ महरै जों जेखौ मोनबाय बेजों दानाबा बै हाबाफोरखौ जोङो मावना लानांगौबा जों दा जिरायनानै ओंखायनो सावरायनांसिगौ जे जोंना जोंनि राव हारिमु थुनलाइ बेथ' थाबाय मोनसे बेखौ जों दा जोंनो सरकारा जेफोर गोहो आरो रांखान्थियारि माने जोंनो मोनसे बाहागो होबाय थादों बेजों नोङो रांखान्थियारि मदद आगोलाव गैयैनि थाखाय जों मावनो हायाखैमोन दा फैबाय नालाय जों मावनांसिगौ दा मा मावनो थुनलाइनि जों मा मावनो रावनि जों मा मावनो जोंहा दिनै बड'लेण्ड दं जोंहा दिनै बड'लेण्डआव लेंगुवेज डिपार्टमेन्ट दं लिटारेचार डिपार्टमेन्ट दं कालचार डिपार्टमेन्ट दं सिनेमा डिपार्टमेन्ट दं थियेटार डिपार्टमेन्ट दं दा हारि होननानै बुङोब्ला जों जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौनो बुङा दानिया बिनि थाखाय सोमावसारदों जोंनि आइडेन्टिटिया थानांगौ दा बे सोमावसारनायनि फिथाइ महरै बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिल मोनबाय जेखौ दा बिटिआर होननानैबो बुंदों बेवहाय नोङो बेफोरखौ मावनो थाखाय
मोनसे सरकारि गोहो संबिजिदारि गोहो नों मोनबाय आरोखि सरकार दानानै नों दाना बेफोरखौ मावनो लाना बेखौ मावनो थाखाय जि थाखा फैसा नांगौ बेनि थाखायबो नोङो दिनै बाजेटआव रां मोनबाय जेखौ नों बबाव बेसेबां होनानै मा खामानि मावनानै लानो हायो दानिया जोंनि बिबाना फैबाय जे जों बेखौ माब्रै मावो जे दा बर' राव थुनलाइयाव जोंहा मा खामानि दं आरो बे खामानिनि थाखाय जों माबायदि प्लेन खालामनांगोन जोंनि प्रजेक्टआ मा जानांगोन बे प्रजेक्टआव खै कौटि थाखा नांगोन आरो बे कौटि थाखाखौ जोङो जोंनि जिथु डिपार्टमेन्ट ओंखारनाय दं बिटिसिनि बे डिपार्टमेन्टआव हेड खालामनानै बेनि गेजेरजों जोङो होनांगोन जेरै जोंहा जुदि मोनसे डिक्सनारि नांगौ बा जोंहा जुदि जारिमिन सुजुनांगौ बा जुदि जोंहा माखौबा फोसावनो थाखाय माबा मोनसे खालामनांगौ लिरनांगौ जों गोरों गोरा मानसिफोरखौ कमिटि बानायनानै होनानै बिथांमोनखौ जों लिरहोनानै आरो बेनि गासै खरसाखौ होयोब्ला आं सानो मा मोनसे जारिमिना 50 लाख राङावबो बिराद मोजां हयथ' सुजुजाफिननो हागौ आरो दा नोंहा मोनसे मा होनो दिनैहाय हारिनि माबाखौ फोसावनो थाखाय डकुमेन्टारि बानायनांगौ बर'नि हारिमु बर'नि हाबा हुखाया बोरै जायो बर'नि रायजो जानाय बेफोर माबायदि बे गासिबो जोंनि दानाय लुनायनिफ्राय लानानै बे बर' हारि होनब्ला बे माबायदि बेखौ सोरखौबा डकुमेन्टारि बानायहोनानै बेवहाय नोङो 2 कौटि नांगौ ना 3 कौटि नांगौ ना 5 कौटि नांगौ बेवहाय जुदि नोङो होयोब्ला जोंनि बेबायदि आबुं मोनसे डकुमेन्टारि फैगोन जायखौ गासै बुहुमावनो बे डकुमेन्टारिनि गेजेरजों जोंखौ मानसिफ्रा मोनथिगोन आजिखालिथ' माबाजोंनो मा होनो बयबो मोनथिजोबो डिजिटेलनि जुग बेफोरखौ जों खालामनो हायो नोंहा बर' थियाटार दं आं बुंबाय थायो जों जुदि हारि हिसाबै हारिमु थियेटार हारिमुखौ लाखिनांगौब्ला बे थियेटार खालामग्रा मानसिफोरनो जों अनसुंथाइ होनांगौ 30 लाख 50 लाख जाहाथे बिसोर गेलारिबो खालामनो हायो स्टेजखौ मोजां साजायनानै लानो हायो खारन बिनि थाखायनो जों सोमावसारदोंमोन दा बिनि थाखायनो सोमावसारदों होननानै जों बिसोरनो होनांगौ लाइमोनफोर रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांनांगौ जोंनि लाइमोनफोरखौ दिनैनि दिनाव साख्रि गैयाब्लाबो फार्मिंल' नङा इन्टारप्रेनारशिप फिसा फिसा बायदिसिना दखानफोर होनायनि थाखाय बिसोरखौ जों थुलुंगा होनांगौ आरो बिसोरखौ ट्रेनिं होनांगौ बिसोरखौ ट्रेनिं होनानै जोङो राङारि अनसुंथाइ जे बड'लेण्डआ जोङो माने मा होनो बिदिखौ गेरेन्टर जागोन आरो जोंनि लाइमोनफ्रा 10 लाख 20 लाख 30 लाखब्लाबो बेंकआव गोरलैयैनो लन मोननो हागोन आरोखि बेनि बेबस्थाफोरखौ जोङो खालामनांगौ जाहाथे बयबो माबा नङा माबा मोनसे खामानि मावलांनो हायो जोंनि माने लाइमोनफ्रा दा बेखौथ' जों बोरायबाय दा सोमावसारदोंमोन दा मालाबा जायो आंनि समाव आं खांबाय दा आरो थोनबाय थानो नाङालै दा गोबां लाइमोनफोर फैनानै आंखौ बुङो आदा नोंसोर न'आव बोरै जानो आंनो दा नोंसोर खालामना लादो आंहाथ' आंनि समाव जि हायो खालामबाय आरो बोराय बैसोआव नोंसोरबायदि ओंखारजानो लुगैयोबा बे बोरै जानो ओंखायनो आंना लाइमोनफोरखौबो बेनो दा नोंसिनिसो समा नोंसोर बानायनानै लादो गासैबो बाथ्राफोरखौ जों सावरायनानै बेखौ सोदांनानै दा जोङो थिग खालामना लानांगौ आंथ' दा होनदों राजखान्थियारि माने बिथिङावबो लाइमोनफ्रा दा बाहागो लानानै गाव गावनो दाथ' लाइमोन आं मोनसे माबा खालामहोदों मा होनो सार्भे खालामहोदों दा लाइमोन भटारानो जोंहा more than 60% माने 45 एजनि गेजेराव 65% बुजिबाय ना 18 निफ्राय गतिके बे 65%आ मा डिसिसन लानो हायो मा डिसिसन लानो हाया बे बोराय लिडार बुरि लिडारफोरखौ मानो माबा खालामबाय थादों नोजोर होबाय थादों गतिके 18 निफ्राय 45 इयार्सनि लाइमोनफ्रा दा ज' सावराय प्रेक्टिकेल माया मा जाथावगौ बेनि माने मा होनो बिदिनो जोङो राजखान्थियावबो जागोन राजखान्थि नङाबा जेबो राहा गैया मालायखौ बुंनानै जेबो जाया गावनो बेवहाय जिरायनानै आरो गावनि जिरायनोबा बड'लेण्डआव गोबां मोनसे खाबु दङ आरोखि लाइमोनफ्रा बे लाइनावबो साननांगोन दस्रा पार्टियाव थायोब्लाबो बेखौनो साननांगोन जे आङो दाबायदियाव जुदि एमसिएलए जायो आं जुदि एम जायो आं जुदि चिफ जायो अब्ला नैबे खामानिखौ मावगोन आरो जों मावनो हायो मानो मावनो हायो जोंहा अभाबानो गैया फैसाया मानो सेन्ट्रेलनि स्किम जों मोनजोबो दिनै जल जीवन मिशनखौथ' नुदों हाजार कोटि थाखा गतिके जोंहा मोनसे माने मा होनो
इच्छा थानांगौ जे मानसिफ्रा बयनिख्रुइ साबसिन लोंग्रा दैनि राहाखौ जाहाथे मोननो हायो बे मथे जों डिजाइन बानायनांगौ एस्टिमेट बानायनांगौ जल जीवन मिशनाव रांनि आंखाल गैया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंनो जि नांगौ बेखौ दा नोंथांमोना नुबा माने गोमागोन 167 crore 167 कोटिनि आंनो मोनसे प्रजेक्ट बानायदों आं जेखौ बानायहोदों बेखौनो माइना लादों जल जीवन मिशन बे हाजो भुटाननिफ्राय दै लाबोनानै दा कारेन्ट गैयाजासे 24 घन्टा फुरा सान हर दैया फैनानै फिल्टार जानानै गावनो गाव न'आव पाइपजों थांजोबो आरो 20,000 मानसिखौ दा कानेक्सन खालामबाय आरो बिनि केपासिटिया 25,000 दा बे फैसाया जोंनि बिटिसिनि नङा प्रजेक्टआ बिटिसिआव आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गोहोआ बिटिसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआनो बेखौ मावफुंदों आरो बिनि इएमआ नीलु चौधरी आरो बिनि सिएमआ प्रमद बर' दा जोंनि कन्ट्रल सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे मोनसे आसनि बेखौ जों मोजां खालामो बाखि जल जीवनखौबो जुदि बेबायदिनो बयबो नायनानै थिग खालामोमोनब्ला गासिबनियावबो जोंखोर माखोर बेबायदि दै मोनजोबामोन होनबा नाथाय बेखौ जों मनिटरिं खालामनायनि सिस्टेम गैयैयाव दिनै जल जीवन मिशना जोंनाव जाफुंनो नागिरो बेखौ जों मोजाङै मनिटरिं खालामनांगोन सुपारभाइज खालामनांगोन मा मदद नांगौ बेखौबो खालामनांगोन अब्ला नोंहा सेन्ट्रेलनि प्रजेक्टआनो मेरला बेनाव स्टेटनि गोबां प्रजेक्ट दं बेजों मेरला आरो मानसिफोरनि व्यक्तिगत जिउआवबो सेन्ट्रेल आरो स्टेटनि दिनै अरुणोदय आयुष्मान माने भारत नोङो दिनै उद्यमिता महिला आसनि सेन्ट्रेल ग्रुपनि साफा माने 10,000 कोटी जुदि बिखुनजोआ मोनो 10,000 जुदि फिसाजोआ मोनो 10,000 जुदि बिहामजोआ मोनो 10,000 30,000 मोनना मोना मोनसे न'खराव बे फैसाया जोंनि नङा बिटिसिनि दस्रानि बेखौ जुदि जों मोजाङै मावनानै लानो हायो बेजोंनो जोंनि मानसिया गोबां इनकाम जादों रेशनाव माइरं फ्रि बेखौथ' जोंनि नङा बेनि अनगा लामा दालां बायदिसिना गिदिर स्किम नै दिनैसो आंना 8 कोटिनि स्कुल गायसनदों आं बेबायदि 6खानसो स्कुल गायसनबाय दा 8 कोटि बिटिसिनि थाइसेबो गैया अब्ला जों बेफोरखौ मोजाङै मावनानै बिटिसिनि जिथु 900 दा 1,000 जाबाय 1,000 कोटि मोनदों एबार बोसोराव बेखौ नोङो सरकारनि आसनिनि अनगा बड'लेण्ड सरकारा गाव हारसिं आं दहाय बुंनाय बायदि थियेटार सिनेमानि थाखायबो नोङो फैसा बाहायनो हायो खारन बिनि थाखायनो जों सोमावसारदों बेफोराव जोङो मावनो हायो बिनि अनगा आरो जोंहा फरेस्ट रेभिनिउ लेन्ड रेभिनिउ बेफोरखौ जों खालामनो हायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो पारमिसन लानानै एक्सट्रा टेक्सबो जों कालेक्सन खालामनो हायो गासैबो बड'लेण्डनि मानसिया गोरोबलायनानै जे जोङो मोनफ्रोमबो माबा मोनसे बिसेस आयदानि सायाव आरोखि जोङो सेरा बा माने 50 फैसा बेबायदि जोङो माने टेक्स लागोन दा जों बिटिसिनि नागरिक बिटिसिनि जोङो नोगोरारि दा बिटिसिनि नोगोरारि हिसाबै बिटिसिनि मोजां खामानिनि थाखाय जेरै जों कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाजोबाखै खिन्थु जों बिटिसिआनो प्रभिन्सियेलाइजेसन जाजासिम जों बिसोरनो दरमा बेनि थाखाय जों मा खालामखो जे जोंनि बबेबा मोनसे लेन्ड रेभिनिउआनो होन मायावनो होन बेवहाय जोङो बिगासेयाव थाइसे थाखा जोङो रेभिनिउ लागोन बोसोराव खाजोना लागोन आरो बिगासेयाव थाइसे सोर रायजोआ आपत्ति खालामनो बिगासेयाव थाइसे सोलोंथाइनि थाखाय जुदि लायोब्ला भेन्सार स्कुलनि थाखाय जुदि लायोब्ला जों बे बाला अन्थाइ बायदिसिना जोङो बेखौ फानगासिनो दं ओरैनोसो जागासिनो दङ सरकारानो फैसाखौ लाया जोंना बिटिसिना गेट बानायनानैसो दालाय बयबो ओरैनो मिसइउज खालामाखै होनबा गथिखे जा बेखौबो जों नाङा सोरबाया जुदि 100 जादोंब्ला नङा होमबा ट्राक गंसेयाव सरकारनाव जुदि 10 थाखाबो फैयो बेसेबां फैसा फैगोन दाबायदि बेखौ जुदि जों बड'लेण्ड सरकारा थिग खालामनो हायोबा जों दिनैनि दिनाव 2,000 कोटिनिबो बारा एक्सट्रा जों रेभिनिउ मोनो जेखौ बाजेटआव जों दा 1,000 मोनदों खिन्थु जों गाव बड'लेण्ड सरकारा 2,000 कोटि थाखा जोङो कालेक्सन खालामनो हायो हा आरो फरेस्ट रेभिनिउफोरनिफ्रायनो दस्रा बेसे कोटि मोनोबानो सेल्फ साफिसियेन्ट मालायखौ जों आथिङाव नङा 2,000 कोटिनि जोंनो नांगौ रोखोमनि माखासे प्रजेक्ट प्रप'जाल खालामनाय जेराव दहाय आं बुंदों आनएमप्लयड लाइमोनफोरनो जोङो गोसोबायदि लन लानानै बिसोरनि साननाय लुबैनाय बायदि खामानि मावनो हानायनि गेरेन्टर जानो हायो 2,000 कोटिया जुदि बिटिसिआ थायोब्ला बेंकआव आरो जों गेरेन्टर जायोब्ला
सोर बेंक बेलाय माने लन होयो बेबायदि माखासे आयदाफोरखौ खालामनांगोन दा बेखौ लाइमोनफ्रा लासै लासै सावरायनांगौ आरो सावरायनानै बुजिनो नाजानांगौ बेनि उनाव दा लासै लासै गाव गावनो एसे मावनो नाजानांगौ दा मोनसे खामानि मावबाय थादों जे आयेन आफादनि सोमोन्दै आयेन आफादा मा आयेनखौ बोरै दानाय जायो आरो बायदिसिना आयेन आफादाव जों बायदिसिना बाथ्राखौ बोरै सावरायनाय जायो बिनि प्रसिडिउर आरो प्रेक्टिसा माबायदि बिनि आं दा फरायसाफोरखौ माने माबा खालामगासिनो कनफार्म दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने 12 आगस्ट खालि जागोन आरोखि क'क्राझारनि गासै इउनिभारसिटि इन्जिनियारिं कलेज ल' कलेज गार्लस कलेज कमार्स कलेज गभर्नमेन्ट कलेज साइन्स कलेज बिनि गासै स्टुडेन्टस दा केपासिटिया बेसेबां जायो मोनथिया दा गतिके 1200 ना मा होनदों क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि अफिसारफ्रा बेखौ खालामगासिनो दं बेवहाय जोंनि सरकारा मा बुस्थु आयेन आफादा मा बिनि सायाव फरायसाफ्रा जाहाथे साफ्रोमबो मोनथियो जोंनि माने एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनि सोमोन्दै दा फरायसा समावनो मोनथिलाङाब्ला देनां बबेनिफ्राय मोनथिनो एमएलए मन्थ्रि जाबाबो बे सिस्टेमखौनो मोनथिनाय नङा दा बेखौ आं अल आसामाव खालामगासिनो दं दिनै गुबुन गुवाहाटियाव खालामखांबाय दा दिनै बेयाव खालामगोन बिनि उनाव गलाघाटआव जागोन बिनि जरहाट आरो गलाघाटनि स्टुडेन्ट बेयाव तेजपुर इउनिभारसिटियावबो जागोन सनितपुर आरो बिश्वनाथनि माबाफोरखौ लानानै दा बेबायदि आं खालामगासिनो दं आरो आं सानो जोंनि लाइमोनफ्रा दा बेफोरखौ सोलोंलांनो खालामनांगौ जों गासिबो लिड खालामनो हायो लिडारशिपआ जेबो नङा दायथ' लादावजेननांगौ होमब्लानो लासै लासै गावनाव साननाया अट'मेटिक फैयो जों बिबानबो होनांगौ जों जुनियर होननानै जेबो हाया होनबाय थायोब्ला बे जेबो नङा फिसाखौबो देराखै सानबाय थायोब्ला फिसायाबो जेबो नङा खिन्थु नों दायथ' होदावोब्ला लासै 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 बेबो मोजां गाज्रिखौ सानदावग्रा जायो आरो बिनिफ्रायनो लिडारशिप क्वालिटिया ग्र' जायो आरो बिबान मोनलांबानो सानै हय खोथा बुंनो बियो जागायजेनो आरो सोब बाथ्राखौनो बियो गोबां बार सानगोन आरोखि जे आं बेखौ खालामनाया ना खालामा थाब्ला मा जागोन मानसिया मा बुंगोन आरो बोरैबा फेल जाबा मा जानांगौ आरो बेबायदि साननाया जेला मानसिनाव फैबाय अब्लानो बियो लासै लासै लिडारशिप लानो हानाय जाबाय आरो नाथाय बेखौ जों खालामो जों गोबां मिथिनो मोनबाय मानगोनां सारनिफ्राय आरो बे गासै खोथाखौ जोंनो मिथिहोनायनि थाखाय शेयार खालामनो थाखाय आङो सारनिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय गोजोनथों